हेलो लोगोफोर जायफोर बिथांमोना आसाम सरकारनि थांनाय फेब्रुवारि दानाव खुंजानाय इरिगेशन डिपार्टमेन्टनि रिटेन एग्जामखौ लिरदोंमोनब्ला अब्ला बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां लानानै फैदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना मिथिगौ इरिगेशन डिपार्टमेन्टनि बेयो जाबाय सेक्शन एसिस्टेन्ट पस्टनि थाखायमोन। स' बिदिब्ला बे रिजाल्टआ फाइनालि दा ओंखारनानै फैबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ नायनो थाखाय भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। स' लोगोफोर आंनि क'आर नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आं एसे गोसोखांहोनि बेवहाय दङ बेवहाय पस्टनि नामा जादोंमोन सेक्शन एसिस्टेन्ट। बेनिफ्राय टटेल पस्ट दङमोन 397। बेनिफ्राय डिपार्टमेन्टनि नामा जाबाय इरिगेशन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामनिमोन। थ' बिनिफ्राय एप्लिकेशन डेटआ जादोंमोन 20 डिसेम्बरनिफ्राय 11 जानुवारि 2020 सिम। बिनिफ्राय एग्जाम टाइपआ जादोंमोन OMR बेस रिटेन एग्जाम। बिनिफ्राय बे एग्जामा जादोंमोन 1 एन्ड 2 फेब्रुवारि 2020। दानिया नोंथांमोना बेखौ बेनि रिजाल्टखौ बबेयाव नायगोन माबोरै नायगोन बबे वेबसाइटआव नायगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना आं बेवहाय फोरमायनानै होनि नैबे जाबाय बेनिनो ओंखारनानै फैनाय जितु इरिगेशन डिपार्टमेन्टनि सेक्शन एसिस्टेन्टनि जितु फाइनाल रिजाल्ट नैबे लिस्ट अफ मेरिट केन्डिडेट्स फर द पोस्ट अफ सेक्शन एसिस्टेन्ट्स। थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय मोजां रिजाल्ट खालामबाय बिथांमोननि गासै रल नाम्बाराथ' बेवहाय दंजोबो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन नोंथांनि रल नाम्बारा बेवहाय दंना गैया। थ' बिदिब्ला बेखौ माबायदि नायो बबे वेबसाइटआव नायो बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथांमोना बेखौ इजिलि नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना डिसक्राइबाव चेक खालामदो। बेनिफ्राय लिंकखौ आं होनानै दोनगोन। नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्टलि नायनानैबो लानो हागोन। नङाब्ला नैबेयाव नायनानै ला आं एसे लासैहै स्क्रल डाउन खालामनो हादों। नोंथांनि जि रल नाम्बार दङ बे दंना गैया नोंथां बेवहाय चेक खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला आसा खालामो नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर डाउट थाबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइकबो खालामदो। लोगो लेवाफोरनो शेयार खालामहरदो। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।